बे जाबाय नारें कारजिजों नाजों संनो नागिरदों आङो। सामब्रामखौ एसे बुरजायैनो हानानै लादों आरोना। कारजिखौ हरनोसै आरोना। हेल' एभ्रिवान, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो नोंथांमोनाथ' दिनैहायनि भिडिअखौबो थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखादों नङा होमबा? दा बिनिनो आङो दायो जगार खालामगासिनो आरोना, माबा माबि देनानै लागासिनो दङ। ओमफ्राय सानबाय आङो इन्ट्र भिडिअखौ लानानै दोनग्रोनो होननानै। दिनै आङो संनो नागिरदों, नै बे जाबाय नारें कारजि, ओमफ्राय नै बिथिंजा नाखौ सुनानै लाखाबाय आरोना आङो। नै नारें कारजिजों नाजों संनो नागिरदों आङो। ओमफ्रायो माबायदि संगोन आङो, माबायदि संनानै जानो नागिरदों, नायलांदो नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम माबायदि सङो आङो नारें कारजिजों नाजों। होमबा नायलांबाय थादो बयबो जोबजासिम, होमबासो मिथिगोन आरोना माबायदि संनानै जानो नागिरदों आङो नारें कारजिजों नाजों। नायलांदो दे। सामब्रामखौ एसे बुरजायैनो हानानै लादों आरोना, दरथाम दरब्रैयानो हादों आं, एसे गेदेर गेदेर सामब्राम दरब्रै हानानै लाबाय। ओमफ्राय माने नारें कारजिजों एसे फुदुंनाय टाइपनिसो जागोन नालाय, बिनिखायनो आङो सामब्राम गोजाखौ बांसिन होदों आरोना। नै दरब्रै हाना लादों आं गेदेर गेदेर। ओमफ्राय बिथिंजा जिरा एसे देनानै लाबाय। नै नारें कारजिखौबो आङो हानानै लाबाय, ओमफ्राय हानानैबो लाबाय। ओमफ्राय आरो नैबे गोमोनखौ आङो सेबनानै होगोन आरोना। नैबे जाहैबाय सामब्राम गुफुर आरो बानलु एसे देनानै लादों आरोना आङो। दा आङो एवहैनोसै नाखौ। औ बेहाय बेरदेरलाबायथारबाय। औ हेलमेट गानना एवनायासो मोजां जागोन नामाहाय लोगोफोर, एकदम बेरदेरलाजोब्बाय माबा। आं केमेराखौ बांद्राय खाथियाव लायाखै नालाय, ओमफ्राय नै फिसा फिसा नुदों आरोना, खिन्थु नाया मासेयैनो गथा बायना लाबोदोंमोन आरोना, ना कमलकाट बियो। ओमफ्राय केमेराखौ आङो ओइ थावा बेरदेरोना, ओंखायनो एसे गोजानाव दोनदों आरोना। ओमफ्राय फिसा फिसा नुदों, खिन्थु नाया गेदेरसो दे लोगोफोर, ना गेदेर। दायो आङो नाखौ एवखांजोबनानै लाबाय आरोना। बेखिनिखौ ओंख्रियाव होनोसै आङो। बिथिं नै आङो सारायखौ सोलायबाय आरोना, नैबेयाव आङो नारें लेबुखौ एवनोसै दायो। बे थावखौ मानो गेद्रा होनना साननो हागौ नोंथांमोना, बे दानि आं ना एवनानै आग्लायनाय थावमोन बियो, बेखौनो होबाय आङो। मानोथो ओरैनो गारनो, मोजाङानो जिहेतु। सामब्रामखौ हरग्रोनोसै लोगोफोर। सामब्रामखौ एसे मोजाङैनो एवना लागोन आङो, एसे खामफ्राम खामफ्रामहाय एवनोसै सामब्रामखौ। दाना जिरा एसे हरनोसै, जिराखौ हरजोबखानोसै। बानलु हरथ'वा दे लोगोफोर, जिराजों सामब्रामजोंल' एवनानै लाग्रोबाय आङो। बानलुखौ दायो उनावसो हरगोन आरोना। दायो आङो नैबे कारजिखौ हरनोसै आरोना। बेबायदि आङो जेरै थाइखाफोरखौ बेबायदि हानानै जायोना, थाइखा नङा सरि थाइगिरफोरखौ बिदिनो सिथा सिथा हानानै जाया होनबा नाफोरजों, थिग बिदिनो आङो माने इदि सिथा सिथा हाबाय आरोना। नारें कारजिखौ थाइसेल' हादों आं बेयाव नारें कारजिखौ गोथां नायनानै। अरा बाराद्राय जाबाय, एसे फिसा खालामनोसै आं। संख्रि हरनोसै, हालदैबो हरखानोसै आरोना लोगोफोर नांजासे, दायो जाहाथे होफिननाङा, एसे हरबावनोसै आङो। जाबाय। दसे एवबाय आङो, ओमफ्राय दायो दै हरनोसै आरोना लोगोफोर। जाबाय। मोजाङै राननांगोन ना लोगोफोर, एकदमबारे ग्लब ग्लब गोदौनानै जबनांगोन, होमबासो ओंख्रिफोरा गोथाव जायो। ओंखायनो आङो एसे बुरजायैनो हरबाय आरोना, सारायाबो बांद्राय गेदेर नङा नालाय बियो। दाना आङो बेयाव नै दानि एवना लानाय नाखौ हरनोसै आरोना। ना खर'खौ बिराद मोजां मोनो जों नाया, एकदमबारे आमलाइ रोसिजों लोंनो। ओमफ्राय दाथ' आमलाइ रोसिबो बानायनानै दोननाय दंखायो नालाय, लोंखागोन बे जों नाया।
नैबे लानजाया जाबाय आं बिराद मोजां मोनो लानजायखौ ओमफ्राय लोगोफोर आङो सामब्राम गुफुर बानलु देनानै लादोंमोन ना नै हरनोसै दाना गोदौनानै पुरा मोजाङै मोदोमथोंसै रोसि ओंखारथोंसै दानो खोबथ'आ लोगोफोर बेयाव आरो आङो नारें सेबनानै होबावगोन आरोना नारें लेबु दहाय खोन्थादोंमोन ना आङो नैबे नारें लेबु गोमोनखौ सेबगोन होननानै दा आङो बेखौ सेबनोसै आरोना हाना लाग्रोनोसै आङो खावसेल' सेबगोन दे लोगोफोर मार रोसि दंखायो नैबेखौ दोनथ'नोसै बेखौ सेबनोसै ओंख्रियावबो थाइसे होखाबाय नालाय बांद्राय गोखै जाबाबो जानो हाया हिसाबनि जानांगौ दामाम रोसि दंखायो नै नायलाय जाबाय लोगोफोर दाना बेखौ आङो खोबनोसै गोबाव आं नायथ'ला आरोना बेखौ रानहाबनानै पुरा ग्लब ग्लब गोदौथोंसै खोबना होबाय लोगोफोर नै जोंहा दिनैहाय न'बो लिरगासिनो दङ आरोना मा होननांगोन बेखौ सावरि ना मा होननांगोन न' सावरि लिरदों जोंनाव इन्जुरफोरा एकदम लेथ्रा जाबायमोन आरोना लोगोफोर अखा सारसनबाय थानानै एकदमबारे दिनैसो मोजाङै पुरा लिरबाय माने लिरगासिनो दङ दे ओंख्रि गोथावजों ओंखाम जाहोनोसै आं नोंसोरखौ दिनै पुरा साफा सुफा खालामगासिनो आरोना जोंहा नैबेयावथ' नोंथांमोना नुखादोंना आं जारि खानानै जायोमोन मालाबा बेयाव पुरा जारि गोजामोन ओमफ्राय हाग्राफोरबो जाजोब्बायमोन आरोना पुरा सैजोब्बाय आरोना बे जायगाखौ साफा खालामजोब्बाय बाबाया नै नोंथांमोना साननैसोनि उनाव बे जायगायावनो अरदाबाव संनानै एकदम मोजां गोथाव संनाय नुबाय थासिगोन आरोना जायगाया एसे रानथों एसे अखा हादोंमोन ना एसे गिसि जाबाय आरोना नै साफाथार नुबाय दासो नै जायगाखौ नङाबा जि हाग्रा जाबायमोन ओमफ्राय जारिबो बिराद रज'दोंमोन आरोना जारिखौनो दा जोंहा बायना लाबोनानैसो जानांसिगोन लोगोफोर जारि गैला फांसेबो नै र' ओंख्रिया मोनबाय ना माबायथाय रानजोब्बाय खोमा नायहैनोसै ओंख्रिया पुरा ग्लब ग्लब गोदौगासिनो नै एसे गोदौबावथोंसै एसे माने जबबावथोंसै आरोना गोथाव जानाय बायदि मोनबाय लोगोफोर दुन्दिया हरनोसै दायो जि बरिया मोदोमखाबायहाय लोगोफोर दुन्दिया हरनायजों जाबनायजों जि बरिया नुखाबायना गोथाव नुखाथारबाय आङो सारायसेयानो होफ्रामदोंमोन आरोना रोसिखौ ओमफ्राय माने दैखौ सारायसेयानो हरफ्रामदोंमोन ओमफ्राय जबजोबनानै नै बेखिनिल' थाबाय आरोना बिराद टेस्टि नुखाबाय दा जाबासो मिथिसिगोन टेस्टि जादोंना जायाखै जि बरिया नुखाबायहाय लोगोफोरनि जाबाय थाजाबाय जाखाबाय आरोना ना खर' बियो जानोसै नै लोगोफोर पटल फ्राय कारजिजों ना जानोसै आं जानाय नायना खोन्थानोसै आरोना लोगोफोर माबायदि जादों दहाय आङो मोदोमनायावथ' खोरदैजों ना बायदि मोदोमनाय मोनदों आं दानि गोथावानो मोनजादों नांलाय नोंसोर एकदम गोखै मोनजाथारदों ओंख्रि नांबावगोन नोंनो ओंखाम नोंनो होनदों मा होनदों ओंख्रि दंबावो दे सारायाव एसे जायनो नांगोन आं जाफेरि ओंख्रिखाय गोथाव मोनजादों आङो खिन्थु साधारन बारा जाबाय आरो गोखैया पटला मासे साद दङ दहाय फुङावबो एवना जानानै मार गोथाव मोनजादों ओंखायनोथ' एवफिनदों आं दा लाबोबाव दे गोथावथार है नोंसोर माबायदि मोनदों आं हले मोजां मोनबायहाय जानानै लाबाय ओंखाम लाबाय आंबो एसे लागोन ओमफ्राय लोगोफोर आं जाबाय थानोसै आरोना नोंथांमोना ब्लगखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्टआव खोन्थाहरनो बावनाङा ओमफ्राय नोंथांमोना जुदि जायोबाथाय आरोना कारजिजों ना जायोबाथाय कारजिखौ थाइसेफोरल' हो आरोना आरो एसे फिसा नायनानै हो जाहाथे बांद्राय गोखै जाया बांद्राय गोखैद्रायबाबो जानो गोथाव मोनजायाना जेरै दा नै जोंहा बाबाया एसे गोखैयानो मोनदोंनो आरोना ओमफ्राय आयाथ' ओंखाम लाबावलायना जाबाय गोथाव मोनजादों होननानै ओमफ्राय आंबो एसे लाबावनोसै आरोना ओंखाम
मालाबा माने मिस्टेक जायो आरोना दिनैसो फार्स्ट संनाय नालाय आङो कारजिजों ना गोथावानो जादों एकदम बरिया नांखाजोबदों संख्रि बानलु ओमफ्राय गोखैयाल' एसे बारा जाबाय आरोना नोंथांमोना जाबाथाय कारजिखौ थाइसेफोरल' हो नङाबा बिदि हाखानानै होनो नाङा आरोना बांद्राय गोखै जायो रोसिखौल' सेबनानै होबानो जाबाय आरोना होमबा दोनथ'नोसै बेखिनियावनो नेक्स्ट भिडिअ'आव गोथाव माबा मोनसे संनायाव लोगो मोनलायसिगोन नोंथांमोनखौ दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै